हागोनथ' 100% दाउट खालामनांगौ गैया आंनि क'क्राझार समस्थियाव एसटिआव देरहागोन 100%। जुदि देरहालाङोब्ला मन्थ्रिखौ हिनजावफ्रा डिमान्ड खालामदों मानो हिनजावफोरनि खामानि मावनांगौ जिहेतु दायित्व गोनां मोनसे पदबि लादों बाहायथ' आरो जिरायनानै एमएलए जानानै जिरायनानै थाहैनाय खुनु खामानि गैया समाजनि खामानि मावनांगौ। साननैसो सिगां जिहेतु नोंथाङा दाब दाब जायगायाव बिसायख'थि केम्पेइन खालामबाय थादों माबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनामोन नोंथाङा? रायजो राजानि अनसायनाया बिराद माने साननायनिख्रुइ बांसिन अनसायदों ओंखायनो माने कनफिडेन्ट बयबो आशीर्बाद होदों बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो आशीर्बाद होदों जोंनि स्पेसियेलि बर' मानसिफ्रा बिराद अननायखौ आं नुदों बर' मानसिफोरजों। सरकारखौ फैगोन होननानै आसा दङ 100% बिपिएफआ माबायदि रल लानो हागोन स्टेट गभर्नमेन्ट दानायाव? गभर्नमेन्ट दानायावथ' जेनेबा जों 11 देरहाजोबखागोन ओमफ्राय बाखि बिसिनाबो बिजेपिनाबो देरहागोन 15। दिनै नोंथाङा गावनि थाखायनो गावनो भट होनानै लानो मोनबाय माबायदि? मोजां मोनदों।